उदै सानाय जेरावबो मावबाय बेनि आरो डक्टरखौनो लोगो मोनबासै आरो गैया। हरखाब माबा उदै साखादोंमोन आरो बारा सानानै दा नै मुलि जाना उन्दुनांलायबायसो। खैला मैला थांनाय लामा हाखर गोजाखानाय। जोङो नै आमथिखा हस्पिटालाव दंफैयो आरो बे मिटिं जागासिनो दं मोनसे। डक्टरफ्रानो गैलायलाया दाबो फैनो। डक्टरफोर दं रायलायलायगासिनो। आंना हिन्जावा बे लेबरेटरि रुमाव हाबफैबाय। बे सिङाव दंहैसै आरो दा। सिङाव हाबहैबाय बे दा। दाखालिनि जे रिपर्ट बेखौ मोनाखैमोन नालाय बेखौनो लायनोसै। बे रुमनिफ्राय ओंखारनानै नैबे रुमाव हाबलायबाय बेयाव। जों ओंखारफिनबाय हस्पिटालनिफ्राय बे आमटेका सिभिल हस्पिटालनिफ्राय ओंखारफिनबाय आरो। आमटेका जायखिया सिभिल हस्पिटालल' नङा खोमा हस्पिटालल' लिरदों आमटेका हस्पिटाल। बेनिफ्राय ओंखारफिनबाय आरो। जों ओंखारफिनबाय बेनिफ्राय बाव डक्टर गैयानो। दा जोङो खैला मैलायाव थांगोन आरो नैबे मोननै आमटेका PHC मिनि PHC बाव गैया डक्टरा। जों खैला मैलायाव थांसिगोन। थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। बेयो जाहैबाय जोंनि आमटेका खैला मैला आमटेकानिफ्राय खैला मैला थांनाय लामा हाखर गोजाखानाय। दाथ' सान्दुं दुंनायखाय एसे मोजां। जेब्ला अखा हाबाय एकदम गारिया सालायजाया गारि जोंना लामायाबो जासिगोनानो आरो जानायालाय। ओरै खोला सापागुरिनिफ्राय फोसाबबोगासिनो 4 लाइन जागोन होननानै मिथिदों आरो 4 लाइन जासिगोन बियो। दा नै हाखर गोजाखा आरो जै अखा हाबाय सालायजाखाया बे हाखराव दै थाजोबनानै सालायजाया आरो। बाइकफ्रानो 1 गियार 2 गियारनिफ्राय गोजौआवनो होनो हानो नागिरा। ओरैबायदि लामा आरो एयार कन्डिसन जाबाय लामाया। ओरैहाय भुटाननि जायगायावहाय ओमफ्रायना खोमसि नुथारो साननो नांलायथारा। गना थालांसै बायदि जाथारो मानसियानो। मैया दासो गोरलै ओरै लामायानो लाजोबथारा सिनस्रिफ्रानो साजोबलायो। सिनारि नङा दा जायगाया। आखाइ साजोबलायखाबायलै बाबा लामाया गारिखौनो सालायनो बालायो। आयु उनाव गाखोग्राया गलांनानै थालांनो नागिरलायखायो। खासि बिबार बारसिगोनलाय। लोगोफोर जोङो नै गारिखौ एकदम आखाइ सालायनानै फैबाय। दा ओमफ्राय फैनानै खैला मैला हस्पिटालखौ मोनफैफिनबायमोन आरो उनाव दङ नै हस्पिटाला उनाव दंबोयो बै उननियानो हस्पिटाल। दा फैनानै डक्टरखौनो लोगो मोनफैयासै आरो जों हाबनायजों हस्पिटालाव डक्टराबो थांनायजों
दा लोगो मोनासै आरो बिदिनो जाबाय थायो सानफ्रामबो आरो थांफिनबावनांसिगोनलाय नै दा थांफिनसै जोङो न'आवसो बेबायदिनो थाबाय थादो जि गरम जि सान्दुं बाब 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 गरमनि दसे थान्दा खालामनो नै मिरिन्दा लानांबाय बथलसे जि गरमखा नै लामा गारि गाखोनायाव उदै सालायबाय लासै सालायबोनायाव माबा उदै सालायलायबाय बेहा जिरायग्रबनांलायबाय माने गरमजों माजों जि गरम ना उदै सानाय जिरायग्रबनांबाय बेनि खर'बो सादों हा देहाफ्रानो थिग नङाना बेना मोजां नङा देहायानो दासिमबो बारा मोजां जाजोबाखै डक्टरफोरनो देखायनो फैयो डक्टरखौनो लोगो मोना आरो माला फैबावोनथाय गाबोनबो डक्टर फैयानो एफा सान्दुं गोसा एफा खस्थ' खालामनानै फैबाय लामा गाज्रि दा आरो डक्टरखौनो लोगो मोनबासै आरो गैया थाङै थांबाय हरखाब माबा हस्पिटालाव थांना फैनानै बै माबायावनो उदै साखादोंमोन आरो दा बारा साफैबाय आरो बारा सानानै दा नै मुलि जाना उन्दुनांलायबायसो थाबायनो हालानो गारियावनो खुनुरुखुमसो गाखोनानै बे जाहानि आयंनिसिम सफैबाय आरो जोङो न'आव थांनो होननानै फैफिनबायमोन दा न'आवथ' नै उदै सानाया थांनो हाथ'नाय नंला आरो एकदम उदै सानानै दसे थाफैनांगौनि दसेनो मा जाब्रबोथाय हरखाब मा जाब्रबलाबायो लामाया गाज्रि नालाय एकदम नोगोद गाज्रि लामाया हस्पिटालाव ओरैनो थांखादोंमोन आरो बे रिपर्टफोरसो देखायहैजानो थांदोंमोन दाना माबा उदैसो साना फैलायबाय मा जायो बिदिसो उन्दुना थाफैनांबाय उदै सानानै